खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा दाबसे जायगायाव थानो सम मोननाय नङा। बायदि खामानिनि थाखाय दावबायनो गोनां जानो हागौ। वृष राशि। गोसोनि साननाय हनायफोरा फैमाल थांगोन। गोसोखौ दुखु मोनगोन। मिथुन राशि। सोरजोंबा नांलायलायनाय जानो हागौ। फिसा फिसा बाथ्रायाव बुजिलायै सोमजिगोन। कर्क राशि। गोदोसोना थानाय खामानिफोरा जाफुंनो हागौ। गोसोखौ सान्थि मोनगोन। सिंह राशि। नोंथाङा गिदिर खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन। जाब्रबथायजों मोगा मोगि जानो हागौ। कन्या राशि। सोलोंथाइ बिथिङाव मानिबा हेंथा सोमजिनो हागौ। गोजौ फारसे दावगालांनो गोब्राब जागोन। तुला राशि। नोंथांनि नखरा माबा मोनसे जेंनायाव गोग्लैनो हागौ। नखरनि थाखाय दुखु मोनगोन। वृश्चिक राशि। थांखिखौ जाफुंहोनायाव आंगोनि मदद मोनगोन। जाफुंसार जानो हागोन। धनु राशि। नोंथाङा बायदि साननाय हनायफोरजों देबोरनांगोन। माखौबा सानना जिंगासिगोन। मकर राशि। आसा खालामनाय सिमाङा जाफुंनो हागौ। खुसिनि सान। कुम्भ राशि। मोजां मोननायजों नागारना थांजानो हागौ। जानो लोंनो गोजोन गैयै जागोन। मीन राशि। बेफार फालांगि बिथिङाव मुलाम्फा जागोन। रांखावरि आरजिना लानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।